ददे आंनि रजे नोंखौ मोनबाथाय आं ओरैबायदि अनगोन ना अनना अनफ्लेजोबगोन आं ददे नाथाय नोंबो क्लिअपेट्रायासो मा जिबौ दांसुफोरबायदि आवहासा आवग्रिनानै लाबाय थायोब्रा ददेया जाबाय जिबौनि मणि आरो क्लिअपेट्राया जाबाय जिबौ बे मणिसिम मोनहैनायनि सिगां बे जिबौनि लान्जायखौनो थबस्र' दानस'नांसिगोन नङाबा ददेखौ आं मालाबाबो मोननो हानाय नंला क्रिसमासआबो गाबोन समफोरनो जासिगोन साला लोखि साराया क्रिसमासनि समावसो आंखौ हाबा खालामनो जालायबावो दिनै आं ददेखौ प्रप'ज खालामहैथारगोन खि हैथारगोन ददे आं नोंनि रजे थफिराम रजे आंनि खर'नि जे होननानै बुंफैलायबाय नामा नोंनि खर'नि जे नङाहाय थफिराम रजे नै क्रिसमासनि आङो नोंनो सान्था महरै गिफ्ट होफैबाय जे बे गिफ्टआवनो दङ हाबानि गस्ला नों हौवा गोदान जागोन ना बेसेबां समायगोन सोर बुंदों आं नोंखौ हाबा खालामगोन होननानै नों बुंलायलायनाङा ना हाबानि खरसा जेबो खालामनाङा आं थासान्दियाव नों जेबो गिनो नाङा हाबानि खरसाफोरा जाजोबखाबाय खालि नोंल' आंनि हौवा गोदान महरै हाबानि समाव रंजा बाजायै ओंखारदो आरो नाथाय आं नोंखौ गोसोखौनो थोआ मोजांखौनो मोनाबा माबोरै नोंजों हाबा जानांगौ जाखो नों हिनजाव मोनखानाय नंखाला बे जोनोमाव आंखौ नङाबा नों जाय सिख्लाखौ फसायो बिसोर सिख्लाफ्रा नोंखौ फसायानो मा फसायाबालाय फसायो सोर फसायगोन नोंखौलाय आंखौ फसायग्रा मानसि दासिमबो दङब्रा नोंल' गेजेराव हाबखावनानै होनाङा अब्लानो आंनि जिउनि सिमांनि रानिखौ आं मोनगोन सोर बेलाय नोंनि जिउनि सिमांनि रानियालाय आंनि सिमांनि रानियानो जाबाय ददे आंनि रजे ओइ ददे आं नोंखौ जुदि आइ लाभ इउ होनो नों आंखौ आइ लाभ इउ टु होनाबाबो जागोन खालि नों आंखौ खेबसे मिनिस्लुबानो जागोन बुहुमनि गासैबो खुसिखौ नोंनो होजोबाबाबो नोंनो आं दुखुबो होआ मिथिबाय नोंखौ आं जेब्लाबो मिनि खुसियै दोनगोन ददे आंनि रजे खालि नोंल' आंनि गथ'नि बिमा जानो रेडि जादो आंथ' जेब्लाबो थाग थियारिखा थफिराम हगार आंनि बिनानावखौ मानो हगारनो नोंनि बिनानाव ददेखौ आं मेगन खेबबाय हगार हाबायानो बारा गोबाव गैथारला मा खालामनाय जादों नोंलाय बेबो आंनि बिनानावखौ ओइ क्लिअपेट्रा नों नोंनि बिनानावखौ एसेबो मोजां मोना नामाब्रा नोंनि बिनानावा बुरैनानै हायजें ओंखारजोबसिगोन रोदा ओंखारजोबसिगोन नों एसेसो अननांगौ ना गावनि गोसोनि साननायखौल' बा मा नायनोलै नों नोंनि बिनानावनि फारसेबो सानब्रा आंनानो गोरोन्थि जाबाय आंनि बिनानावखौ सिनाखि होनाया नंमारगौसो हौवाफोरनो बिनानाव सिनाखि होजाया होननाया अब्लाबो गोसोआव लाखि नों आंनिल' ददे थौदो ओइ ददे नायथारनि आं माबायदि ददेखौ हाबा खालामनो नागिरग्रा बियो आंनि मुङाबो ओरैनो क्लिअपेट्रा नङा मा जाखो बाजै नों माथो दावदैखौ लोगो हमखुमाबाय थायोना दाबो मा दावदैखौ नों मोथो गोसो थोथारबाय नामा बिदि नङा बाजै बिदि नङाबाथ' मोजांनि बाथ्रा आरो हनै माथो एमाव राजासो बे मोनाबिलियावलाय मा मोनफैदों बेलाय मा जुमाय लोंलाबायनो ओंखारलाबायखोब्रा नोंलाय बिराद दुखु जादोंलै आं बिराद गाज्रि बुस्थुफोर लोगो मोनगासिनो दं आं बेनिखायनो टेनसनखौ होखारनो थाखायसो जौ लोंनो सानदोंमोनलै लासै बुं बिमाया खोनागोन हनै नाहरगासिनो लायला जामाय ला दिनै आं जेरैबाबो आंनो जौ नांगौलै जौ ओइ सानदों बे मोनाबिलियाव मा मोनफैदों नोंलाय गुसु गुलाफोराव न'आव थाहै थां आङो बानलु गोदानखौ एसे आंजों बेरायफानो लांनो नागिरदोंमोनलै हगार हरगोन ना गैया मोना आरो नोंखौबो थांनो होआ माथो आं नोम्फानो फन हरनि रं मादै हरनाङालै आफानो मानो फन हरा हरगोन आं हेलौ अमा राजा नै नोंनि नोंसालाया मोना गुना बहाबा बेरायनो थांनो नागिरदों फिसालाखौ खबर लाया नामा नोंलाय माबायदि बिफाय नोङो गावनि फिसालाखौ खबर लायि माबायदि उदां दोननो गोसो जायो नामा नोङो फिसालाखौ मोजाङै जोथोनै लानोबो ला बालि हेलौ वाया काव बुंनानै दाननानै होगारबायलै साला फाफिया मा जातनि हिनजावलै बे हापाङा आरो बे एमाव राजाया मोना गुना बहा मोनहैलायखो बे दिनै सनिबार ना बावगारबाय नामा बियो दिनै सनिबाराव जुथुमा जानांगौआ फन खालामनानै खोन्थाहराबा जानाय नङा बिसोरखौ दिनै सनिबाराव बयबो जुथुमायाव थानांगौ नोंजों आंजों लोगो मोननाय बै मोनाबिलि समा बेसे गोदै बेसे गोथाव सिउ सिउ बारनाय बारा मा जाखांलायखो नोंहालाय मा जाखांनांगौ जाखोब्रा सेंग्रा बैसोआव मा जाखाङो गोसो गोरबोआ दुब गाबो गोसोखौ सोलायनो लुगैयो सेंग्राया सिख्लानि गोसोखौ लानो लुगैयो आरो सिख्लाया सेंग्रानि गोसोखौ मोननो हास्थायो आं नोंनि गोसोखौ मोननो हास्थाया आरो आं खेदाव नाङा नङाबा बाल्थिंजों होजागोन आंजों नोंनि बेफोरबायदि रावावबो बेसेबां मुहिनि दं दुलुर ओइ दुलुर जेब्लानिफ्राय आं नोंनि आखाइ थावखाखौ दांदों अब्लानिफ्रायनो आंनि गोसोआ नोंनावसो थांदोंलै बेनिखायनो नोंनि गोसोखौ आंनो होगोन नामा दरखार गैया माथो आंनि गोसोखौ नोंनो मानो होनो आंलाय गाबागाव गोसो दं गाबागाव ला आंखौ डिस्टार्ब खालामनाङा आइया आं नोंखौ गोसो थोयो मोजां मोनो होननानै बुंबाबो मानो बुजिया आं बायदि सेंग्राखौ ना जानला मानला मोननो थाङाब्रा बेनिखायनो आं प्रप'ज खालामनायावनो एक्सेप्ट खालामदो मिथिबाय दरखार गैया नोंखौ नाङाबा आंनो बांद्राय आंनि उन फैबाय थायोब्ला बाल्थिंजों खर'खौनो देखाना हरगोन आं
아야, 쌈비야, 뭐람 그든, 뭐람. 산무시 뭐람나 타는 거야. 산치바보 능하고 그새 특하는 건. 아래 능증 줄리자든, 철마 올라이 흑은. 아차바로 타이바니 라루 능탕문아 도미치카바 니네 마너주 둠마다낭등 니네 쇼니발 비니카는 쇼니발 딘코 럽발아키나나이 정 니네 먼저 미팅 칼람나이 자유 장나이 속대어 능탕문아 마그단 먼크 마그담 크만한크 마그단 엑스피리언스 런크 बेफोरबायदि गावनि जाथायफोरखौ लानानै दुखु सुखु बा जियानो जाया मानो दिनैनि बे जुथुमायाव गासैबो फोरमायलायनांगौ मिन्थिबाय आरो एमाव बेटा मा माखौ खुबलाय मानसियालाय आंलाय माला माखौ खुबखायनो माथो मिनियाखै नोंलाय एसे मिनिस्लु जालाय आं मिनिनो बावबाय माबायदि मिनियोमोनथाय बिदि मिनियो आच्छा बेफोरबायदि मिनियो होननानै सोर फोरोंखो नोंनोलाय ना दाउस्रि देलाया हे नङा माथो दाउस्रि देलायनिफ्रायलाय आंलाय मानो सोलोंनांगौ होमबालाय माथो मिनिनो एखेथार दाउस्रि देलायजों दे मिटिंफोरखौ थाब खुंदो आंहा ओंखाम खुरैनांसिगौ दा गुसु गुला जानो बागोन आच्छा बे बिमाया बहा खालायखो आंना हा फिसाला सासेनाव थांदों दाउला राजामोननाव आच्छा बारु थाइबानि लारु दे होमबा जागायदो आंग्रिमोन दे नोंनिफ्रायनो जागायदो दे बे सप्तायाव नोंहा मा जाखो आंलाय मा जानांगौसै सानफ्रामबो एखे हायोबा आंनो सुटि होलाय आंनोबो गोदान बोसोर सफैनायनि सुटि नांगौ जादों मानि सुटिलाय आयै जानो नोंहालाय मानि डिउटि थानो थां मानि सुटि नांगौ जाखो ओंखाम ओंख्रि संनाया गथ' गथायफोरनो जि जोम सुना होनाया फिसायनो ओंखाम ओंख्रि संनानै होनाया न'खर बेंनाया डिउटि नङा नामा आंनो गोदान बोसोराव सुटि नांगौ बेबो 10 दिन बेसेबां खामानि मावबाय थाबावनो आंलाय ओंखाम संनायखौनो संबाय थानांगौ जि सुनायखौनो सुबाय थानांगौ मावनायखौनो मावबाय थानांगौ आंनोबो सुटि नांगौहाय गोदान बोसोराव मालाय बयबो रंजागोन बाजागोन आंहा न'आव थाबाय थानांगौ आंनोबो सुटि नांगौ गाबोन बे लाइजाम ना मा होनो बिदि लिरनानै होगोन आं आच्छा एप्लिकेशन नामा औ एप्लिकेशन ना मा होनो बिदि लिरना होनोसै आंनो गोदान बोसोराव 10 दिननि सुटि नांगौ आया थिगखौनो बुंदों आइनोबो सुटि नांगौ ना बेसेरा आइया बेसेबांथो ओंखाम ओंख्रि संनानै जाहोबाय थानो जोंनो नङा होमबा आंबो दा डिउटि मावो डिलिभारि बयआव आंबो सुटि लुगैयोना सप्तासेयाव खेबसे आइनोबो गोदान बोसोरनि मुङाव 10 दिन होजायो सुटि ना मा बुङो रायजोफोर 10 दिन सुटि नांगौ आइनोबो बयबो बुंबाय जेब्ला आंबो बुंनोसै बाजै नोंबो 10 दिन सुटि लादो दे आच्छा ओरैबायदि बुंबाय जे नोंसोर बरफनि बिबारनो सुटि होनो होदों नङा होमबा न'नि खामानिखौ नोंसोर मावगोन दा मावगोन होमबालाय आंहा जेबो बुंनांगौ गैया गोदान बोसोराव हांग्रिमोन दिनो सुटि होनाय जासिगोन 10 दिन मा खालामगोन नों हांग्रि सना 10 दिनाव आंहा बेरायगोन आरोहाय जागोन लोंगोन गोसो जाबा मानबायलायनाय जौ लोंनानै फेनानै थागोन आं हाखर हालाफोराव गोलैसोनानै थाबा नोंसोर थिखांनानै लाबोबानो जाबाय आरो नों जुदि लोंनानै हाखर हाला गोग्लैनांगौ अब्ला आं नोंखौ बै समाव सिनायलाब्रा सोर हांग्रि सना सोर बरफनि बिबार जेबो मिथिला आं बिदि खालामगोन नामा नोंलाय आलासिथिंनो सुटि मोनबाय नालाय सुटिखौ मोजाङैनो फालिनोसै आरो उन्दैनिफ्रायनो खामानि मावबोबाय मालायनाव रुवाथि थाबाय हौवानि न'आवबो दोखो खामानि मावफैनांबाय दा आं 10 दिनखौनो सुटि मोना नामा अमा राजा फैसाया होनानै दोनखादोसो आंहा गोसो बायदि गस्ला बायनांगौ जि बायनांगौ बेरायनांगौ आच्छा बारु थाइबानि लारु जागोन दे बेलेग हौवाजों खारफायबानो जाबाय आरो बिदि होननानै होनो बादो होननानै बुङा मानो बाहाना मानो मारिदों मानो आंखौ बेफोरबायदि बुंफ्लानानै फैसा होनो गौगौबानो जाफ्लादों नोंलाय दा बायदियाव नोंखौ गाननानै थांनाय मोनब्ला आं मालाबानो थांसिगौमोन दिनै आं सुटि बिनायखाय फैसा एसे बिनायखाय आंखौ बेलेग हौवाजों थांगोन होननानै सानथारबाय आरो नाङा आंनो जौ फाननानैनो फैसा खामायगोन आं जौ फाननानैनो आङो दखना माबा माबि बायनानै बेरायगोन आंनो रावनिबो अननाय फैसा मा बिखो साननैसो सुटि लानो होननानै मा ओंखारखो हौवाजोंसो खारगोन सानबाय आंखौ आयै गाय बायदि सानथारबाय बे हौवाजों हाबा जाना लानानै आंहा बायदिसिनासो होनजाबाय थायो गावहासो बेखौ गोसोथोलाय बैखौ गोसोथोलाय हिनजाव मडेल लाबाय थायो आंनि जिउआसो दुखुथिया आयै आंनि जिउआ दुखुथिया मानो जाखो मालाय गाना नों गाबा एमावबाय थाया दुखु मोनखागोन ना आं दुखु मोनखागोनथ' आरो बे आदायाबो मानो बाजैखौ बिदि बुंनांगौ दे हांग्रि सना आंनि जिउनि रानि आव सना फिथर आंनि नोंखौलाय आंलाय बेफोरबायदि मैला सानखायाना नों आंनि अनगा थांना थानो हाखायाब्रा आं नोंनि अक्सिजेन नोंनि कार्बन डाइ अक्साइड आं नोंनि H2O H2O थांनो हागोन दे थांनो हागोन माखौथ' गाबलायलायनांगौ जाखो नोंबो मानोथो आइखौ बेफोरबायदि सानोब्रा गावहा दुस्थ नालाय आइखौबो दुस्थ खालामनो नागिरो आला आंलाय माला दुस्थ खालामनो नागिरखोब्रा आं दुस्थआनो नङा नोंसोर जेब्लानिफ्राय उजिदों अब्लानिफ्राय आं बिराद सान्थिसो जादों मिथिबायना आइला जामाइला नोंसोर आंखौ मिनिदोंसोना
आफा नों जानला मानला खोथा बुङोलै नोंनि बे जानला मानला बुंनायावनो जों मालाबा थैगोनलै दबनो हो थैलाबायो नामा आच्छा बारु थाइबानि लारु हांग्रिमोन दिनै मेटारा जोबथ'बाय दे हांग्रिसना दुखु दाजा आं दङना नोंनो गोदान बोसोराव सुथि नांगौ आं होगोनब्रा दे एबार एमाव राजा नोंनिखौ बुंलायदो आं मालाय माथो बुंनो आंबोथ' बेनोखा खाफालानो आंहाबो दाखुराखा बा दाउखानि गारांबाबो माथो खोनासंनो मोजां मोनलायदो आच्छा बारु थाइबानि लारु थांनाय सप्तायाव नोंहा माबोरै जाखो मा गोदान मोनखो मा गोजाम गोमाखो मा गोदान एक्सपिरियेन्स मोनखो दे फोरमायदो मा बुंबावनो आंनि जिउनि बाथ्रा आफा आंनि मा जानांखो बे सप्तायाव एखनबा सोरनिबा गार्लफ्रेन्ड एखनबा सोरनिबा बिमा बे थबिरामनि थाखायनो मा जानांदों आं हाखरावबो गोग्लैबाय हाखरनिफ्राय गोलैनानै सिखारफिननानै आरो गोग्लैफिननांबाय लास्टाव थाङै थुङै एन्टनियखौसो लोगो मोनबाय हाय रे खाफाल एन्टनिया जे आंनो बाइकनि EMI सुख'नानै होदों बेखौ आं मा होननानै खोन्थाबावनांगौ जाखो ओइ गोसो सिङाव मा बुदुं बादां हा बुं थांनाय सप्तायाव मा जाखो नोंहा मा बुंबावनो आफा डिलिभारि बयनि खामानिखौथ' नों मिथिखायो नङा होमबा बयनिबो खामानिया इजि नङाब्रा बेथा प्राइम मिनिस्टारनि खामानियानो जा बा रिक्सा आवलानि खामानियानो जा बयनाबो एसेबाबो टेनसन थाखायो थ' टेनसनखौ गुलि मारो नोंहा मा गोदान एक्सपिरियेन्स मोनखो बेखौसो बुंदो आफा आं जेबो गोदान एक्सपिरियेन्स मोनाखैलै नाथाय नोंनि मोखांखौ नायनानै आं एसे मिथिदों नों एसे दुखुआव दङ नङा होमबा आच्छा बारु थाइबानि लारु नोंनि बे बाइकनि EMI मा जाखो माथो बाइकनि EMI खौ सुख'जोब्बायनो नों मालाबानो नों बाइकनि EMI खौबो सुख'जोब्बाय मासे माहाजोन जाखो नोंलाय एमाव राजा बाइकनि EMI खौ सुख'बाय नङाबा बोरै मिथिगौ नोंसोरलाय नोंनि नोमफाया नों मा कालारनि खियो बेखौबो मिथियोब्रा बुं नोंनि बाइकनि EMI खौ नों माबोरै सुख'खो ना सिखावफोरसो खावनो सोलोंबाय नामाब्रा ना गाज्रि बुस्थुसो फानखोमादोंलै नोङो हा आफा आंनि सायाव नों इसिबां गाज्रि फोथायनाय दं आं दिनैसो मिथिबायलै दुखुथिया जिउ आंखौ आंनि बिफायानो माबा गाज्रि बुस्थु फानोसो होनबाय दानि लाइमोनफोरा बिराद गाज्रि बुस्थु फानखोमायोना माबा डेनड्राफनो माबा ड्राग्सनो माबा मिबि बिनिखायनो दाउट जालायलाङोब्रा आङो आफा नों आंखौसो मोनबाय आरो गावनि फिसालाखौसो मा सानो नों आफा आं बेसेबां खस्थ'यै मानसिफोरनो पार्सेल रोगाय आङो बेफोरबायदि खस्थ' मावदों गावनि थाखाय थाइसे थाइनै दिहुनदों नों बेखौनो बिदि बुंबाय आफा दुखुथिया जिउ जानो आरो मा सोंबाय थायो बे मानसिया बेफोरबायदि मानसिखौ सोगाबनोसो नोङो मिथिं खुंदों नामा सनिबाराव दरखार गैया फैगोन सनिबारनिफ्राय रावबो बेफोरबायदि जुथुमा जानांला आं मिथिं होनदों माखौथो मिथिङाव मोजां गाज्रि सोंफोरलायनाया थाखायोना आरो बेखौ दुखु मोननानै लाब गैयाब्रा आंनावबो नोंसो सोंनो हागोन ना मावबाय था दागासै जायखिजाया बेखौल' बुंदो नोंनि बाइकनि EMI खौ नों इसेबां बुरजा फैसा मोननानै बोरै खेबसेनो सुख'जोबखो गाबनाङा गाबालासेनो खेबसे हां गोलाव बोनानै गुसु मेलेमजों फिननाय हो खेबसे उनाव आं खोन्थानायाव गैथारालै माइ आंनि सना बेथा आंनि एमाव बेथा बयनिबो खर'आव गाखोग्रा आंनि आमाय थुख्रु जाबाय बांद्रायबा लाजियो आं आच्छा खोन्थालाय नों बोरै मोननानै फैसाखौ सुख'जोबखो माबालै सयथालै आंनि लोगो सासेया होदों आंनो फैसाखौ आच्छा माबायदि लोगो बेलाय लाबोलै मालाबा ओंखाम जाहोनो आं लाबोलै मालाबा जोंनि न'आव एन्टनिय सोर एन्टनिय बेलाय एन्टनिय आंनि गोदान लोगो आफा आच्छा बारु थाइबानि लारु इसिबां मोजां लोगो ना गाबोन लिंहर दे आंखौ लिंहरदों होनबानो जाबाय मानोब्रा आफा आं लिंहरगोन नों सिन्था खालामनाङा लिंहरबानो जाबाय नों टेनसनखौनो लानाङा आफा आं लिंहरगोन गाबोन आच्छा दे नोंनि सोमोन्दै बुं दावखाबाय था नोंहा मा गोदान मोनखो मा गोजाम गोमाखो आंना जेबो गोमायाखैलै एसे टेनसना गोमादों आरोना सानखान्थि मास्टारा एसे मोजां जाहांदों बागे खमायहांदों बिराद मोजां मानसि सासे लोगो मोनदों आं गुफुर गोजौ देस्रां जौस्रां नामजों मानसिजों जोबोद समायना आफा बे मानसिखौ लोगो मोननानै आं बिराद मोजां मोनदों आरोना बिराद बिगेस्ट फेन आं बिनि आफा बेनोसै आरो आंनि बुंनांगौआ आच्छा नोंहालाय माखायनो आंहा जेबोआनो गैया कलेजाव थांदों कलेजाव फैदों आंना एग्जाम जाहां जादों बेनो आरो मा गोसो थुलु थुला खालामाखै नामा मेसेजाव नांलायला खालामाखै नामा रावजोंबो सेंग्राफोरजों स्टेटासफोराव मा ओंखाम ओंख्रि जानायफोरखौ दोनला खालामाखै होनलाय साहा लोंनाय बहाबा बेरायनो थांनाय बहाबा माबा मोनसे मैदेरनि खि सैमानि खि बेफोरबायदिखौ स्टेटासआव दोनाखै होमबा आदा नोंबो मा सोंबाय थायो आंखौ आच्छा बारु थाइबानि लारु सासेयालाय बिबैजों मालाय बिबथि मोननाव थांदों दाना मालाय बिबथि मोननावल' थाहैबाय थायो बिबै फिसौ सानैबो आच्छा बारु थाइबानि लारु सनिबारखाय गिनानै खारथारबाय माने बिसोरो नेक्स्ट सनिबार बिसोरखौबो थाहोथारनांगौ मिथिङाव आदा नोंनिखौबो बुंदो दे नोंहा मा गोदान एक्सपिरियेन्स मोनखो आंना मा बुंबावनो जाखो आं नोंसोरनि खोथाखौनो सानबाय थायो नोंसोरो माबे लामाजों थांगोन नोंसोरो सोरबायदि मानसिजों मोगा मोगि जाहैगोन देनां बोरायबा बुरैबा नोंसोरनि संसारा मा जागोन बेफोरखौसो सानो आं सप्तासेयाव नों बेखौल' सानबाय थाथारदों होनबा आफा नों रावबो गोदान मानसि लोगो मोनाखै जेरै सानखान्थि मेदाम
औ लोगो मोनदों आरो रायखांलायबायना सानखान्थि मेदामखौ नोमाया दा रागा जोंलायगोन नोंखौ रागा जोंनो माबा बाखि दंबावो आं गुसु गलाफोराव जाबाय आंहा थांनोसै ओंखाम खुरैनोसै ओमफ्राय गोसोआव लाखि गोदान बोसोराव आंनो सुथिया जागोनलै सना जागोन आरो नोंलाय नोंबो बिबाजैखौ एसे हेफाजाब हैथां जागोन दे आदा आच्छा बार थाइबानि लारु दावखाबाय था दाखालि बिमा जानानै सोर थांनायमोन फरायसालियाव उदै सादों आंना उदै सादों खर' गिदिंदों होनबाबो जाया दे बुंदो सोर बिमा जानानै थांनाय बिफाखौ थगायनो मोना मिथिबाय आया आफा बिदि बुंनानै आंनि गोसो गोरबोखौ थेर बेथेर गाबहोलायबायलै आच्छा बार थाइबानि लारु नोंसोमोन नङा होमबा औ आफा आंसो थांदोंमोन सानखान्थि मेदामा बांद्राय हमवर्क हरो बांद्राय साननाय फारि होयो नालाय एसे बिमा जानानै बुंहैदोंमोन आं वाइला जामाइला देनजारथारलै नों माथो बेथा आंनि खावसे आखलखौनो लाथारदों माथो नोंलाय माखौथो बुंदों नोंनि फिसाला आच्छा बार थाइबानि लारु एन्टनिअ गाबोन लाबो ओंखाम जानो मिथिबाय गैलालै गैला मा जाबावगोन गाबोनबा